एन्जरा देरबायानो नै अरे अदोबो लेवराफ्रा गोबाव जाबायलै लोगोफोर भिडिअखौनो लाबोनो हायाखै आङो दाबो लोमजानाया मोजां जाजोबाखै आरोना मेलेरिया पिबि पजिटिभ मोनदोंमोन ओमफ्राय दा मुलि लोंगासिनो दङ दा बेखायनो आङो बायरायाव ओंखारथ'नाय जायाखै आरोखि ना खांख्राइ लाग्राया जालानसो जाबायमोन नै बिदि लाजोब्बायना माबा जांखिनानैहाय हारांगा फुरांगाल' इलाय जाननाल' थाखायो नै आयु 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 आसियां गलंबाय नोंथां बैनो नाबो मासे लांफाबायथ' हे खामरेंगाजों जानोसै हाथियारा नै ना हमग्रा हाथियार सेन्देलावनो दाबो गाखै नै नोंलाय नै होसबोन मावखादोंमोन बेखौनो जाहैनायसै नोङो ने खेबग्राखौ जालानो जायोमोन नै आफि माथो लाबोदों आफि देनांहाय नोंखौ नुबाय थानोसै नों थैनानै थांलाबो अजेना आयो आंनि आइया बिदिमोन होननानैहाय ने औ आल्लाह बे दंफांखौ रिं होनानैसो रानबाय नै साला ओरैबायदि देरलांबायसोमोन आरोना गाज्रिसो जाबायमोन गयफ्रासो जालामोन आंना नै बेफोर गयफ्रा ओरैबायदि जुब्रा जाजोब्बायमोन नै दा बेखायनो रिं होबाय आङो ओरैबो गय गायजोबसिगोन आङो नै दासो गायसिगोन आङो इथाबो बेयावनो जाबलाबायनानै दोनबायलै आं नांबावगोन गोबाङैनो बेखौल' बिहरजेनदों आङो फिननि थाखायल' आरो न' लुसिगोन आङो बुधबाराव गायसनगोन ओमफ्राय नैबे बिराद मोजां जाबाय आरो आंना मानो होनना बुङोब्ला नैबे सुम्लि बिफाङा ओरैबायदि गिदिरखा ओरैबायदि गोमजोबखायोना बार बारबा ओमफ्राय दा बेखौहाय फानबाय आरो हाफायसिगोन ओमफ्राय बेयावहाय माखासे औवा दं बेफोरखौ दानबाय आरो दा बेखौ हाफायोब्ला सुख जासिगोन आंनानै ओरैबायदि गोमखायो आरो बियो बेबो न'आ नै आंना दाख्लायबावनांगौ बेखौहाय खामसालिखौहाय माबा बुनो मोनाखै आङो नै सिमेन्ट होनो मोनाखै न'आनो बेखौहाय रं होजोबनांगौ नै एकदमबारे ओरैनो आबा जाबा लुनानै थाथ'नायनि जाहैबाय दंखलाबो दाख्लायनांगौ नै अनेक खामानि दङ नै बेखौहाय फोसाबनांगौ दङ गोबां खामानि दङ आरो नै दा बे न'खौहाय ओरैहाय राउन्ड इथा होजोबसिगोन आङो ओमफ्राय बेखौबो फिननाखौहाय आस्थे आस्थे दाख्लायनायनि केपासिटि खालामनोसै ओमफ्राय नैबे थिङाखौ रं होनांगौ आरो न'आखौहाय सिगांहाय बेखौहाय प्लास्टार बुनो नागिरजोबदोंमोन आं ओमफ्राय माखासेफ्रा बेफोरबायदि थिंनि होयोब्ला बेराया बाथामफ्रा जोरो मायो होननायखाय बिदि होबाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेखौहाय फिन बानायनांगौ ओमफ्राय नै बाला लाबोबाय आङो दाखालिहाय क्रेसाराव बिहरबाय मालिकआ फ्रियावनो हरजोबदों आरो जि नांगौ लानानै थां होननायखाय लानानै फैबाय आङो ओमफ्राय नै ओरैहाय लुनो सानदों न'खौ नै बैनिफ्राय लानानै ओरै टप प्लेट बैसिम आरोना बेसे गोलाव जायो ओरै हासिगलायबायलै आइ ओमफ्राय फिसाजोआ आंनोहाय नै माबा उदासि फ्राय एवना होनो नागिरदों आरो नै एवबाय फुरा गोरोंजोबखा आंना फिसाजोआ दानिफ्रायनो स्मार्टखा फोरोंजोबखानायखा संनाय खावनाय फ्राय ना फ्राय बेदर फ्राय ड्राय एवनाय ना जहल होनाय ना मा संनाय गासिबो गोरोंजोबनाय फ्राय होनोसै दा बेबायदि आरोखि उन्दायलालै आंना ओंखाम संग्रा बोरायजोब्बाय नै गोदान लुनांगौसो आयै उन्दायखाला गेसफ्रा नै एकदमबारे जिजोब्बाय न'आ बेखौ सिफायना गोदान लुनो नागिरदों आङो दंफां फुलियाबो गोबाङैनो दंबावो नै आंना गायसारजोबनो मोनाखै नै बेफोरनो आयो ओरैबायदि दंफां माथो जामालाय मथे थांखो जाम दंबावोमोन दा दंफाङाना सोरबासो लांबाय आइया उग्रुआबो बेल'सै औ उग्रुलायनो माबाया हा उग्रु दंफाङाबो बेल'सै नै माथो उन्दुनासो दं नोंलाय बावलाय नानिया संगासिनो दं ओइस बिसिना साद्रिखौलाय बोखारनानै दोनना दख'नासो बना दोनखो मा थुखोलै
उन्दुबायसो सिखाद' नै थो खुसेंग्राबो जावहैनि फैद' फैद' फैद'